गुवाहाटी नोगोरमानि लुइटपाराव दिनै गोदान बाथौ थानसालि गायसननाय जायो। बाथौ थानसालि लुनो लानाय खुन्थियाखौ गायसननानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। बे गायसननाय हाबाफारियाव नुजाथिदोंमोन थिकाराज चक्र बर', इन्जिनियार नृपेन बसुमतारी आरो गोबां बाथौ सिबियारिफोरा। बे गाहाय खुन्थिया गायनायनि हाबाफारियाव आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आरज हानजाजों लोगोसे बे लहितपार गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन आरो बेजों लोगोसे दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायनाय हाबाफारिखौ जों दिनै मावफुंनाय जादों आरो बेवहाय थानाय गासै बर' रायजो राजाजों लोगोसे आरो बेवहाय जोङो इन्डिजिनियास ट्रास्टनि बे गाहाय मावखुलि लोगोसे बेवहाय ब्रह्मपुत्र भिउ पइन्ट मोनसे खालामनायनि प्लेनिं खालामनाय जादों आरो बे मास्टार प्लेनिंआ खालामबाय थादों आरो बिनि थाखायनो जों दिनै गाहाय खुन्थियाखौ थानसालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जादों। गोजोन्थों, खुलुमबाय।